Dao Kela na malay. Hangsi dong, Dao dong. Ciblo gelba monkw. Bijni dखान ni. Kop लायगासिनो फट' लानाया. लाइटआनो गैया, लाइटखौनो होआखै, खोमसि फाग्लानि. माबोरै जानांगौ जाखो दिनलाय? गोजान हरबाय ना. हिनजाव दा नोंसो. गंगार रायजो भुटाननिफ्राय फैदों बिथांमोन. Guys, जोङो माबायाव थांगासिनो मा होनोमोनलाय साहित्य सभायाव लावगावआव नोंथाङा नायलांबाय थादो मा मा नुयो. Oh guys, be expo dah habis ni. Expo gate nama ya. Ya. Expo ni gate guys, expo habis. Tiket ada 20 taka. Halo kan. Lai no mano. Senang le. Oh mahal le. Wow. Lại hay là dẫn hồ vậy đó. Hiếu ta được sườn sườn hiếu ta được sườn được cả. Ya. Ini kan ini. Dao Kela na malay. Hangsi dong, Dao dong. Ciblo gelba monkw. Mabrey tiblo gelnaंगौ? Ijeng iku konten kholiba monkw. Kelasखौ खोख्लैनांगौ? Kontas ini. Kontas. Kontas lagi dah? Kontas. Video on shot. একবার মারিব করে খালি বেলতাবা লাগে। বেলতাবা বললে হাসমুনি kontas করে। সব গিটা বেলতাবা লাগে। একটা বেলতা লাগে না। मोनसेल' मोनने बलखौ मोनसेजों खोलैजोबना बेखौ मोनसेल' बल मोना मोनसेयाव 50 रावबो राखैखोमाराबो गायग्रा नामा ना हालौग्रा Bijni दखान ni kop लायगासिनो फट' लानाया बांद्राय जेबो गैया गायसिनो लांदां खालि फार्स्ट लानानै ना मावो Korea दंफांनि खरि बाय सल' खननाय एरिनाय जाबाय थायो इयाव दिनै लाइटआनो गैया लाइटखौनो होआखै खोमसि फाग्लानि माबोरै जानांगौ जाखो दिनलाय जाग्राथिं गैया नै लाइटआनो खोमसि दा मेथेंथिंल' लाइट खन्थाइ आवरायगासिनो नैबे बर' थुनलाइ आफादनि आयदानि सायाव हारिया दावगालांनाया Jadi mana kita? Jadi aksi.
गय बागान दंलायो माथो बेनो बेबाथाय बारलायलांलै आंहा औ स्टारनि सेंग्राफोरनि मा मा दं नै मा मा देखायदों नायफैलाय Bodo जाने हिंदी जाने हिंदी अलग अलग इंग्लिश जाने गंगार रायजो भुटाननिफ्राय फैदों बिथांमोना सिनायालै फाला खाथियाव थानांगौमोन ना गिदिर दं ना गिदिर दं लांनांगौलै हमलाय लांफोन नामा बिदि गिदिर गैला दङ खेला लांनांगौ इयाव थैलायनानै अबावबा थैलायबाय नै अबावबा थैलायबाय गाहाय जौसाङाव सम जानाय लोगो लोगो बिथांमोनखौ साफानि उनाव साफा मेथाइ रोजाबहोगोन बेनि थाखायनो रायजो राजा बिथांमोना गिबियावनो गासैनिसिमबो गोजोन मोनाबिलि समनि गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि सेराव जासिहरनाय जाबाय दिनैनि जा 65थि बर' थुनलाइ लोगोफोर जोनोम सानाव नुजाथिफै जानाय गासै जोंनिनो So guys, जों दायो नाव थांफिनसै जोब्बाय नायना फैबाय थांसै